उदालगुरि जिल्लानि गेजेरावनो मोनसे मुंदांखा फरायसालि खैराबारि इउएन एकाडेमि खैराबारि इउएन एकाडेमिनि सोमोन्दै दिनै जोङो मिथिनो थाखाय आवगायगोन। बे समाव जोंजों खैराबारि इउएन एकाडेमिनि मानगोनां प्रिन्सिपाल बिथाङा दङ। बिथांजों जोङो सावरायनायनि सिगाङावनो बिथांखौ जोङो एसएम निउसाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। खुलुमबाय। जोंनि इउएन एकाडेमि खैराबारिसिम फैनानै एसएम निउसआ रादाब लाफैनो थाखाय साबायखर जासिहरबाय। खैराबारि इउएन एकाडेमिखौ गायसननायाव माखासे इन्टेलेक्सुयेलफ्रा मदद होदोंमोन। नोंथांमोना थांनाय समफोराव राजखान्थि भाबैबो माबाफोर मदद मोनबोदों नामा? मोनदों जोङो, मानो होनबा आथिखालनि एक्स एमपि मानगोनां उरखाव ब्रह्म बिथांनिफ्राय जोङो बिल्डिं मोनसे मोननो हादोंमोन आरो जोंनि खैराबारिनि एमएलए कालाइगाव कमिस्टिनि एमएलए नाथुराम बर' बिथांनिफ्रायबो जोङो गंसे बिल्डिं मोननो हादोंमोन। जोङो बेबायदिनो गिबियाव बिथांमोननि बिल्डिंजोंनो जोंनि फरायसालिखौ सामलायलांनो हादोंमोन। बिथाङा जोंनो फोरमायदों जे थांनाय समाव इउएन एकाडेमि खैराबारिया राजखान्थि भाबैबो मदद मोनबोदों। दा बे समाव राजखान्थि बिथिंनिफ्राय नोंथांमोना माबाफोर मदद नागिरबावो नामा बे समाव? जोंथ' मोनबा नांगौ होननानै सानो, मानो होनब्ला जोंहा फरायसाफोरनि सेलारिजों जोंहा फरायसाफोरनि फिसजों जोंहा फोरोंगिरिफोरनो जेनेबा सेलारि होनो थाखाय जोंहा एसे खस्थ' जायो। नांगौ बादि सेलारि होनो हायाब्ला जोंहा फोरोंनायावबो एसे खस्थ' जायो। टिचारफोराबो एसे अहेलाखौ दिन्थिनाय बादि नुनो मोनो। बेखायनो जोङो अनसुंथाइखौ मोननो लुगैयो आरो मोनगोनखौ जोङो हास्थायो। प्रिन्सिपाल बिथाङा जोबोद मोजां मोनसे पइन्ट बुंदों आरो जोबोद गोनांथार मोनसे पइन्ट बुंदों जे नंगौ बिथांमोना माखासे समाव माखासे प्रब्लेमजों फेस जानो गोनां जायो। बेनि मोनसेयानो जाबाय टिचारफोरखौ मेनटेन खालामनाय। जों माखासे स्कुलफोराव हाबबोदों। दा बे स्कुलफोरनि माखासे दैदेनगिरि माखासे प्रिन्सिपाल बिथांमोनाबो बे बाथ्राखौनो बुंदों जे बिथांमोना टिचार मेनटेन खालामनायाव जोबोद प्रब्लेमजों फेस जानो गोनां जायो। दा बे हिसाबै बिथांमोना मायबाफोर जुदि सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनोबा निश्चय बिथांमोना नागिरगोन। दा बे समाव जोङो मोनसे बाथ्राखौ मिथिनो लुबैबावगोन जे नोंथांमोननि इउएन एकाडेमिया एसेबां मुंदांखा जाबाय बे समाव। दा बिनि मेन कारना जादों रिजाल्ट। दा बे रिजाल्टखौ मोजां खालामनायाव नोंथांमोना बोरै बिहोमा होदों बा बोरै बिनि थाखाय नोंथांमोना खामानि मावबोनो गोनां जादों? जोङो गंसे फरायसालियाव जेनेबा रिजाल्टखौ मोजां खालामनो गोनांब्ला जों टिचारफोरा गोबां खस्थ' खालामनांगौ जायो आरो गिबियावनो प्रिन्सिपाला गोबां खस्थ' खालामनो गोनां जायो। बेबायदिनो जोंनि सिगाङाव थाखानाय प्रिन्सिपाल बिथांमोना जोबोद खस्थ' खालामदोंमोन। खस्थ' खालामनायजों लोगोसे फोरोंगिरिफोरखौ मोजां बिथोन होनानै लोगोसे जोंनि रिजाल्टफोरखौ मोजां खालामनो हादोंमोन। जोङो सिगाङाव 100आव 100% रिजाल्ट मोजां खालामनो हादोंमोन। नाथाय दा आथिखालाव बोसोरनैसो जाबाय जोङो एसे 100आव 100% मोजां जायाखै, थेवबो जोङो मोजां खालामनो होननानै सानदों एबा नाजादों। आदसा मेडाम, बे समाव जोङो मोनसे बाथ्राखौ थारैनो मिथिनो लुबैमारगोन जे गथ'फोरखौ फोरोंनायाव नोंथांमोना मायबाफोर बिदि मोजां फर्मुला बाहायो नामा? गथ'फोरखौ मोजां शिक्षा होनो गोनांब्लाथ' जोङो गोबां फर्मुला थाखायो, नाथाय जों बे फर्मुलाखौ गोबांखौनो मिथियाबो जानो हागौ। नाथाय जोंनि बेलायाव आं बेखौनो बुंनो सानो, जोङो बे बेलायावहा जेनेबा बिथराइ लेखायाव जेरैबायदि खन्थाइ मेथाइ बेबायदि गोबां थायो। बे मेथाइखौ जोङो खायसे गोबां टिचारफोरानो जोङो खननानै हामा खालामनो गोनां जायो। गथ'फोरखौ रंजानायजों लोगोसे सोलोंथाइ होनो गोनां जायो। बेबायदिनो जोंबो गिबियावनो हाबजेननायनिफ्राय जोङो नार्सारि केजि 1 बेबायदि गथ'फोरखौ जोङो मा खालामोमोन, लोगोसे जोङो मा खालामोमोन, मेथाइ रोंबादा जोङो मेथाइ सुर होनानै मेथाइ रोजाबनानै गथ'फोरखौ फोरोङोमोन आरो बे मेथाइनि गेजेरजों फोरोंब्लासो गथ'फोरा जेनेबा मोनसे आयदाखौ गोसोआव लानो हायो, जोङो बेखौ सानो आरो। मेडामा मेथाइनि बाथ्रा बुंदों, गथ'फोरखौ फोरोंनाय बिथांमोना मेथाइ रोजाबनो गोनां जायो। दा बे समाव जों थारैनो बे मेथाइखौ दसे सम खोनासंनो लुबैगोन। मेथाइखौथ' आङो बेबायदि ओरैनो गथ'फोरखौलाय आङो मेथाइ रोजाबनानै फोरोंबोनाय हिसाबै आङो सुर गैयाब्लाबो खननानै देखायनो हायो। बेयावहा गोरोन्थि जानायनि थाखाय निमाहा बिग्रोबाय। दा आङो दोंसे गथ'फोरखौ आङो हाबजेननायनिफ्राय जेरैबायदि गथ'फोरखौ मेथाइ रोजाबनानै फोरोङोमोन बेबायदि हिसाबै आङो दोंसे खननानै दिन्थिनोसै। दे फराय दे बाबु लेखा फराय दे, दे फराय दे जारौ
लेखा फरायदे लेखा फरा रोंबोला गियानि गुनि जाबोला मान मोनगोन सनाफोर देनां देरबोला लेखा फरा रोंबोला गियानि गुनि जाबोला मान मोनगोन सनाफोर देनां देरबोला बेबायदि जोङो गथ'फोरनि बायदि बायदि आरो लेखायाव दङ बेबायदि लेखानि गोबां मेथाइफोरखौबो जोङो बेबायदि खननानै जेनेबा गथ'फोरखौ फोरोङो आरो दा आथिखालाव जोंनि सार मेडामफोरा खायसे बेबायदि एसे गावनि लाजिनायखौ लाखिनानै बेबायदि मेथाइ खना आरो एबा फोरोंनायाव एसे आख' फाख' माबा जायो आरो बिसोरो आयदाफोरखौ जेनेबा गोसोआव लाहोनो गथ'फोराथ' मेथाइफोरनि गेजेरजोंबाथ' बहुत इन्टारेस्ट मोनो नालाय बहुत गोसोआव लाखियो नाथाय बेबायदिखौ जोङो एसे नुहुरबाङा आरो नाथाय बिदि खालामबा जोंनि टिचारफोरनि थाखाय बिदि खालामबा जोबोद साबसिन जायो आरो जोबोद गोदै गारांजों बिथाङा मेथाइ खनलांबाय बिथाङा बुंनाय बायदि बिथाङा बुंदोंमोन जे गाराङा मोजां नङा नाथाय जोङो खोनानानै मिथिबाय जोबोद मेथाइआ मोजां जादों आरो जोबोद ओंथि गोनां मेथाइ बिथाङा रोजाबदों दा बिथांमोना गथ'फोरखौ मोजां रिजाल्ट खालामहोनो गथ'फोरखौ फोरोंनो बेबायदि फर्मुला बिथांमोना बाहायदों होननानै बुंदों आरो जोबोर बिथांनिसिम साबायखर जोङो बावदों एसेबां मोजां मेथाइ रोजाबना दिन्थिनो थाखाय आदसा मेडाम जोङो बे समाव मिथिनो लुबैबावगोन जे खैराबारि इउ एन एकाडेमियाव बबेनिफ्राय फरायसाफ्रा फरायनो फैयो जोंनि इउ एन एकाडेमियावथ' ओरैजाय बाक्सा जिल्लानिफ्रायबो फैयो ओरैजाय सानजाहा उदालगुरि जिल्लानिफ्रायनो उदालगुरि हरिसिंगा बिथिंगालि धेमाजि जिल्ला बेफोरबायदिनिफ्राय फैयो ओरैजाय जोंनि उदालगुरि जिल्लानिनो इथिंजाय डिमाकुसि आनसलिक बेफोरथिंनिफ्राय फैयो भगतपारा कालाइगाव बेबायदि दाब दाब जायगानिफ्राय गोजाननिफ्रायबो जोंनि स्कुलाव फैयो आरो जों फैगासिनो थानायखौ नुदों आरो इयुनावबो फैगोन आं बेखौनो मिजिंथियो भेरि सारप्राइजिं बाथ्रा जे मेडामा बुंदों लखिमपुर धेमाजिनिफ्रायबो फैयो एसेबां गोजाननिफ्राय बिसिम फैनायनि जाहोनखौ नोंथाङा मा होननानै सानो आं सानोदि जोंनि फरायसालियाव जेरैबायदि फेसिलिटि दङ जेरै हमना ला हस्टेल फेसिलिटि दङ गार्लस आरो बयसनि बेबायदि फेसिलिटि थानायखायनो बिथांमोना गावसोरनि ओनसोलाव जेनेबा बेबायदि फेसिलिटि गैयैखौ नुनानै जोंनि बेबायदि फेसिलिटिखौ नुहुरनानै लाबोयो आरो जोङो जोंनि फरायसालिखौ जेरैबायदि सांग्रांथियाव लाबोनानै जोंनि रिजाल्टफोरखौ मोजां खालामनो हायो बे रिजाल्टखौ मोजां नुहुरनानै निसय बिथांमोना जोंनि फरायसालियाव होफैयो होननानै आं सानो आरो जोबोद मोजांनि बाथ्रा खैराबारि इउ एन एकाडेमियाव हस्टेलनि फेसिलिटि दङ बे समाव जोङो बे बाथ्राखौ थारैनो गोथौ भाबै मिथिनो लुबैगोन बिथांमोना बेसेबांखिनि फरायसा बिथांमोननि हस्टेलाव लाखिगासिनो दङ जोंनि खैराबारि इउ एन एकाडेमिनि हस्टेलावथ' गार्लस आरो बयसखौ लानानै 100नि खाथिसिमनो थायो आरो गासै बेयावहाय संग्रा रान्धुनिफोरबो थायो 5-6जनसो बेबायदिनो टिचारफोरबो थायो बयसनि एक्सट्रा बेनिफ्राय गार्लसनि एक्सट्रा बेबायदि टिचारफोराबो 6-7जनसो बेबायदि थायो आरो बेयाव सासे हस्टेल मेनेजमेन्ट थायो बिथांमोना बेबायदि मेनेजमेन्ट खालामनानै हस्टेलखौ सामलायो आरो जोबोद मोजां बाथ्रा बिथाङा मख'दों मोनसे बाथ्राखौ जोङो थारैनो मिथिनो नाजाबावनांगोन जे बिथांमोना हस्टेल सालायगासिनो दङ आरो बेयाव गोबां फरायसाफोरानो दिनै थागासिनो दङ दा हस्टेलखौ सालायनायाव बिथांमोना बोरै प्रब्लेमजों फेस जानो गोनां जायो बे समाव जों मिथिनो लुगैदों ओरैनोथ' आङो गोबां प्रब्लेमखौ नुहुराखै मानो होनबा जोंहा हस्टेलनि स्टुडेन्टफोरनिफ्राय जेरैबायदि जोङो फिस लानांगौ साफायाव 2500 बेबायदि फिस लायो बेबायदि फिसजोंनो बिसोरो मेनटेन खालामो आंनि बायदिबा बे मेनटेन खालामनायाव गोबां जेनेबा माबा नुजाथिया जाथाय नुजाथिया आरो जाथाया मालाबा नुजायो बे जाथायखौ थेवबो हस्टेल मेनेजमेन्टआ सल्भ खालामो आरो हस्टेल मेनेजमेन्ट कमिटिया थारैनो जोबोद मोजां जानांगौ जायनि थाखाय बिथांमोना प्रब्लेमखौ सर्ट आउट खालामनो हायो दा बे समाव जोङो थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों जोङो बे समाव मोगा-मोगि सावरायगासिनो दङ खैराबारि इउ एन एकाडेमिनि मानगोनां प्रिन्सिपाल बिथांजों थारैनो जों बे समाव मिथिनो लुबैबावगोन जे बिथांमोननि इउ एन एकाडेमियाव एडमिसनफोरा मा समनिफ्राय जागायो
एडमिसन होनबाथ' जोङो एडमिसनखौ दा नै नभेम्बर दाननिफ्रायनो नार्सारि केजि 1 निफ्राय लायो मानो होनबा नार्सारि केजि 1 खौ जोंहा इन्टारभिउ लायाबासिनो मा होनो एन्ट्रेन्स लायाबासिनो माबा खालामो आरो एडमिसन होयो नाथाय 1 निफ्राय जोङो 9 सिम जेनेबा एन्ट्रेन्स लानासो एडमिसन होयोथ' बेनिखाय जोङो बिसोरखौ लाग्रोनाय जायो आरो जोङो 1 निफ्राय 10 सिम बा 9 सिम जोङो लानाया जोङो डिसेम्बर दानाव लायो डिसेम्बरनि जोबथा जेनेबा 27 28 29 30 आव लासै जोङो एडमिसन सानब्रै सानबा जोङो एडमिसननि फिक्स डेट होखायो बे फिक्स डेट बादियै जोंनि एडमिसना सोलियो आरो जोबोद मोजां बाथ्रा थारैनो बिथाङा जोबोद गोनांथार बाथ्राफोरखौ जोंनि सिगाङाव बे समाव बुंथिलांगासिनो दङ जोङो माखासे बाथ्रा मिथिनो आवगायबावदों दा बे समाव जों थारैनो बे बाथ्राखौबो मिथिनो नांगोन जे खैराबारि इउएन एकाडेमिनि जा सोलिनाय जा प्रसेस बे बाथ्राखौ जोङो थारैनो मिथिनांगोन दा बे समाव बिथांमोननि गुबुन माबाफोर इनकाम सर्स दंबावो नामा स्टुडेन्टनि फिसनि अनगायै जोंहाथ' इनकाम सर्स बेबायदि गैया इनकाम सर्स होनबा मोनसे फुख्रि दङमोन बे फुख्रिखौ जोंहा इउएन एकाडेमिनि नामावनो जेनेबा लानाय जादों नाथाय बिनिफ्राय इनकाम सर्स फैया आरो मानो होनबा नांगौ बादि बे फुख्रियाव जोङो थोजासे आदार होनो हाया नाफोरनो बेबायदि बिनिफ्राय फैया नाथाय जोङो सिगांनि हमना ला एमएलए मोना जेरैबायदि जोंखौ बा इएम मोना जेरैबायदि सहाय खालामनानै जि हेफाजाब खालामनानै इनकाम सर्स एसे खालामना दोनबाय बेजोंनो जोङो सोलिबोदों आरो एडमिसन फिसजोंनो जोङो सोलिबोदों आरो आथिखालाव गुबुन इनकाम सर्स गैया आरो खैराबारि इउएन एकाडेमिनि टिचार एपइन्ट खालामनायनि जा हाबाफारि बेखौ नोंथांमोना बोरै खालामो जोंनि इउएन एकाडेमि खैराबारिनिफ्राय टिचार एपइन्टमेन्ट होनायनि बेलायाव जोङो गिबियावनो निउसफोराव होयो आरो बेबायदिनो एडभार्टाइज होयो डिसेम्बर दानावनो होयो होनानै डिसेम्बर दानावनो लास्ट उइकआव जोङो बिसोरखौ इन्टारभिउ लानाय जायो बेबायदिनो इन्टारभिउ लानानै जाय बेयाव इन्टारभिउआव हाजर फैदों बिथांमोना पास जायो बे पास जानायखौसो जोङो एपइन्टमेन्ट होयो बेखौ जोङो जानुवारिनि 1 जानुवारिनिफ्राय एपइन्टमेन्ट होनानै लानाय जायो आरो जोबोद मोजां बाथ्रा बे समाव बिथाङा मख'दों टिचारफोरखौ एपइन्ट खालामनो थाखाय बिथांमोना एन्ट्रेन्स खालामो खैराबारि इउएन एकाडेमिनिफ्राय दा बे एन्ट्रेन्सआव जायफोरा पास जायो बिथांमोनासो खैराबारि इउएन एकाडेमिनि सासे टिचार हिसाबै गनायथि मोनो दा जोबोद मोजां बाथ्रा जायनि थाखाय बिथांमोननि रिजाल्टआ थारैनो मोजां जायो थारैनो जों बे समाव मोनसे बाथ्राखौ बे समाव मिथिनो थाखाय दावगागोन जे बिथांमोना गार्जेन आरो ससाइटि बा समाजजों बोरै बिथांमोननि जा रिलेसनशिप बेखौ मेनटेन खालामो जोङो मेनटेन खालामनाया बेनोदि जोङो जोंनि समाजारि आफादफोरा सम सम जोंखौ थांनानै नायहैयो आरो जोंनि बे गार्जेनफोरखौ जोङो बोसोराव गार्जेन मिट जेनेबा मोनब्रैसो लानाय जायो बेबायदिनो आरो जोंनि एसेमब्लि टाइमफोराव स्टुडेन्टफोरजों जेरैबायदि मा होनो एसेमब्लियावहा बायदिसिना बुंनानै फोरोंगिरिफोरा बुंनानै गथ'फोरखौ इनकारेज खालामो बेबायदिनो आरो लोगोसे फोरोंगिरिफोरा माबाफोर फोरोंनायाव गोरोन्थि जादों नामा बेखौ मा होनो गार्जेनफोरा गावसोरनि गथ'नि बहिफोरखौ नायनानै बा सोर टिचारनि फोरोंनाया माबादि जादों बेखौ नायनानै गार्जेनफोरा टिचारफोरखौ लोगो हमफैनानै मा खालामो बुंफोरलायो बेयावनो गोरोन्थि जानाय बायदिसिनाफोराबो सल्भ जायो आरो लोगोसे माबाफोर मोनसे जेंना जादोंब्ला मा होनो थोंजोङैनो प्रिन्सिपालनाव फैनानै सोंफैयो सोंनानै बेबायदिनो जोङो गार्जेनफोरजों लोगोसे सावरायनानै बायदिसिना जेंना जेंसि नुजाब्लाबो मा खालामो सल्भ खालामो आरो फोरोंनायनि बेलायावबो बिदिनो सोरबा टिचारनि फोरोंनाया माबा मोनसे मिस्टेक जादोंब्लाबो बे मिस्टेक जानायखौ जोङो बेबायदिनो सावरायनानै मा खालामो सल्भ खालामनाय जायो आरो बेबायदिनो जोंनि बे गाज्रि माबा मोनसे गेना गोरोन्थि थानायखौ जोङो मोजाङै सल्भ खालामनानै मोजां स्टुडेन्टफोरनि दावगानाय बेलाखौ जोङो नुहुरो आरो एबा लाबोयो गार्जेनफोरजों नोंथांमोना बोरै सोमोन्दोखौ लाखियो बे बाथ्राखौ बुंबाय दा बे समाव जोङो मोनसे बाथ्राखौ आरो मिथिनो आवगायबावदों जे बिथांमोना गार्जेनफोरनिफ्राय बेसेबांखिनि नांगौ समाव मदद मोनोबा बिथांमोना नांगौ समाव बिथांमोनजों मोजां मोनसे सोमोन्दो लाखिना खामानि मावो ना गार्जेनफोराथ' जोंखौ गोबां हेफाजाब होयो मानो होनब्ला
माबा मोनसे गावसोरनि गथ'नि जाबादि हमना ला जोंनि स्कुलाव मा होनो गोबां फोरबो बायदिसिनाबो सोलियो दा बे फोरबोफोरावबो फरायसाजों लोगोसे मा खालामो गारजेनफोरा फैनानै जोंखौ गोबां हेफाजाब होयो जेरै जोङो बाथौआरि हिसाबै जोङो बाथौ फोरबो खुङो बेबायदि बाथौ फोरबोफोरावबो फैनानै संनाय खुरनायफोरावहा गोबां हेफाजाब होफैयो बेबायदिनो जायखिजाया फोरबोआवहा फैनानै जोंखौ हेफाजाब होफैयो बेबायदिनो गावसोरनि गथ'खौ जेनेब्ला हमना ला जोंहा स्कुल उइकबो जायो स्कुल उइक सप्तासे सोलियो ओमफ्राय बेयावहा गोबां खन्थाइ आवरायनाय मेथाइ खननाय मोसानाय बायदिसिना प्रग्राम गोबां लायो कुइज बायदिसिना बेबायदि प्रग्रामावबो फोरोंगिरिफोरजों लोगोसे गारजेन बिथांमोनाबो गावसोरनि गथ'फोरखौ लोब लोब लाबोनानै हेफाजाब होफैयो बेनि थाखायनो आङो गारजेन बिथांमोनखौ जोबोद साबायखर बावो मानो होनब्ला गंसे फरायसालिया मोजां जानांगौब्ला गारजेन आरो फरायसुला फरायसुलि लोगोसे फोरोंगिरि बिथांमोनजों खौसे थायोब्लासो फरायसालिया मानो जौगालांनो हायो बेखौनो आङो मिजिंथियो जोबोद मोजां बाथ्रा बिथाङा मख'दों जे गारजेनफोरा बिथांमोनजों बोरै मदद खालामो आरो फैबाय थानाय समाव बिथाङा माबायदिहाय गारजेनफोरनिफ्राय मदद नागिरो बिथाङा फोरमायलांदों दा बे समाव जोङो खैराबारि इउएन एकाडेमिनि प्रिन्सिपाल बिथांजों सावरायगासिनो दङ खैराबारि इउएन एकाडेमिनि सोमोन्दै मिथिनो दावगाबावदों खैराबारि इउएन एकाडेमिनि सोमोन्दै बे समाव जों मिथिनो लुबैगोन जे खैराबारि इउएन एकाडेमिनि फिउचारखौ नोंथाङा मा नुहुरो आंनि बायदिब्ला जेनेबा जोङो बर' माहारिखौ फोथांना लाखिनो थाखाय बर' मिडियामखौ फोथांना लाखिनो थाखाय जोंहा जिबादि थांखि लानानै इउएन एकाडेमिखौ गायसनदों बेबायदियैनो जोंनि इउएन एकाडेमिया जाहाथे इयुनाव थांना थायो जोंनि ओनसोलनि गोबां बर' माहारिनि सुबुंफोरा जाहाथे गावनि मिडियामनि फरायसालिखौ जेनेबा अनसायनानै गावनि गथ'खौ बर' मिडियामावहा एडमिसन होनानै जाहाथे जोंनि बे फरायसालिखौ जाहाथे फोथांनानै लाखियो एबा इयुनावबो फोथांनानै लाखियो आं बेखौनो मिजिंथियो मोनसे हारिया थांनानै थानांगौब्ला गिबियावनो जोंनो राव हारिमु थुनलाइ गासैखौबो नांगौ जायो बे हिसाबै जाहाथे जोंनि बे खैराबारि ओनसोलनि दाब दाब बर' गामिनि गारजेन बिथांमोना एबा बिगोमामोना जाहाथे गावनि माहारिनि मोनसे फरायसालिखौ नागाराब्लासिनो थानानै जोंनि फरायसालिखौ जाहाथे अनसायनानै जोंनि बे फरायसालियाव एडमिसन होनानै जेन इयुनावबो बे फरायसालिखौ जाहाथे फोथांनानै लाखियो आङो बेखौनो मिजिंथियो आरो बयनिसिमबो आङो साबायखर जासिहरो खैराबारि इउएन एकाडेमिनि स्पेसियेलिटिया मा जोंनि इउएन एकाडेमिनि स्पेसियेलिटि बादियै जोङो हमना लायो जे जोंनि फरायसुलिफोराबो गावनि फरायसालिखौ मोजां मोननानै जेरैबायदि इन्टारेस्ट होनानै गावनि स्टेन्डार्डखौ लानानै जेरैबायदि फैयो फोरोंगिरिफोरखौबो लोगोसे मान सनमान खालामो हमना ला जेनेबा प्रिन्सिपालखौबो जेनेबा जिबादि मान सनमान खालामनानै गावसोरनि बिथोनखौ गावसोरनि जेनेबा हमना ला गावसोरा माबा मोनसे मावनांगौब्लाबो हमना ला बिसोरो फोरोंगिरि बा गाहाय फोरोंगिरिनाव सोङालासेनो जेबो खामानि मावा ओरैबायदि बिसोरो मोनसे आग्रह फोरोंगिरिफोरखौ जेरैबायदि सनमान खालामनांगौ बेबायदिनो सनमान खालामो आरो गावसोरनि फरायसालिनि फरायसा गासैबो जेरैबायदि अनलायनानै थायो जेरैबायदि उन्दैफोरा गिदिरखौ सनमान खालामो आदा होननानै सोमोन्दो लायो जेरै न'खरफोराव जेरै सोमोन्दो लालायो बेबायदिनो फरायसालिफोरावबो सोमोन्दो लायो आरो लोगोसे गिदिरफोराबो उन्दैफोरखौ जेनेबा माबा मोनसे गाज्रि खामानि मावनो नामायदोंब्लाबो बेखौ जाहाथे नुनानै होबथानानै बेलायावहा गंसे फरायसालियाव जेरैबायदि खौसेयै थानांगौ जेरैबायदि जोंनि फरायसालियाव जेरै मोनसे इउनियन आफाद दङ बेबायदि इउनियन आफादनि गेजेरजों गावनि फरायसालिखौ जेरैबायदि खौसेयै लाखिनानै अनलायनानै
जेबो जेंना जेंसि सोमजिया जेरैबायदि गथ'जों गथ' बुदलायनाय नांलायनाय खमलायनाय बेबायदि सोमजिया बेबायदिनो मोजां न'खर बादि फरायसालियावबो अनलायनाय सोमजिनायखौ आङो नुनो मोनो जाहाथे इयुनावबो जोंनि बे इउ एन एकाडेमि खैराबारिनि फरायसुला फरायसुलिमोना जाहाथे बेबायदि न'खर बादि मोनसे फरायसालियाबो अनलायनानै मोजाङै जौगालांगोन आं बेखौनो मिजिंथियो जोबोद मोजां बाथ्रा बिथाङा मख'लांदों दा बेनि गेजेरावनो जोबथारनायाव जोङो मिथिनो लुबैबावगोन जे बिथाङा बर' समाजनो फैबाय थानाय समाव माबायदिहाय खामानि मावलांनांगोन बा गार्जेनफोरनि रेसपन्सिबिलिटिया बोरै जानांगौ एज ए हल समाजनि सोमोन्दै बिथाङा जोंनो मोनसे थुलुंगा होनांगौ दा बिथांनिफ्राय आं बे समाव मोनसे थुलुंगा मोननो लुबैदों जोङो बर' समाजनि सुबुं हिसाबै जोङो गिबियावनो गावनि बर' माहारिखौ अनसायग्रोनांगोन आरो जोंनि बिगोमा फरायसामोननि बिगोमामोनाबो गावनि माहारिखौ अनसायग्रोनांगोन गावनि माहारिखौ फोथांनानै लाखिनांगौब्ला गिबियावनो जोंहा गावनि फरायसालिखौ नाहरनांगोन गावनि फरायसालिखौ फरायनायजों लोगोसे गावनि गथ' गथायखौ गावनि बे फरायसालियाव मा खालामनो हानांगोन गावनि जातिनि फरायसालियाव एडमिसन होनो हानांगोन बेबायदि एडमिसन होनानै गावनि गथ'आ जाहाथे बर' बिजोंजों फरायनानै मोजां फरायनानै दावखोलांनानै गावनि इयुननि जोंनि बर' माहारिनि जि रावखौ जाहाथे बर' रावजोंनो फरायनानै गावनि गथ' गथायाबो जाहाथे इयुनाव लासे गोजौ लेभेलाव लासे जेनेबा दावखोहोनो हायो आङो बेखौनो मिजिंथियो आरो जोंनि इउ एन एकाडेमिनि दा फरायसुला फरायसुलिमोना बेबायदिनो गावनि बर' मिडियामजों फरायनानैनो दायो जोङो आं नुनायावहा खायफाया डक्टरबो फरायहैबाय खायफाया इन्जिनियारबो फरायहैबाय बिदिनो गोबाङा CIT फरायदों गोबाङा बिदिनो फरायनानै जोंनि बर' माहारिनि रावखौ जेनेबा बर' बिजों फरायनानैबोदि डक्टर फरायहैनो हाबाय इन्जिनियार फरायहैनो हाबाय गोजौ थाखोआव लासे दावखोहैनो हाबाय आङो जोबोद साबायखर बावो इयुनावबो जाहाथे जोंनि बे खैराबारि ओनसोलनि गोबां सुबुंफोरा जाहाथे बेबायदि गावनि बर' माहारिनि रावखौ अनसायनानै बर' बिजोंजोंनो फरायहोनानै जाहाथे गावनि गथ'खौ आरो बेबायदिनो मोजां साखुरियाल दिहुननो हागोन मोजां सार्भिस मावहोनानै जोंनि बे खैराबारि ओनसोलनि हाल सालखौ मोजाङै लाखिगोन जेरैबायदि गाज्रि हाल साल जायोबा बयबो सुबुंफोरानो मा जानो हमो गाज्रि लामायाव दावखोनो हायो बेबायदि गाज्रि हाल सालखौ जाहाथे नेवसोनानै एबा नागारनानै मोजां हाल सालाव फैगोन बेखौनो आं मिजिंथियो आरो इयुनावबो जाहाथे बेबायदि हाल सालखौ लाबोगोन जोंनि खैराबारि ओनसोलनि गोबां गेदेमा सानसुमा सुबुंफोरा जाहाथे जोंनि बे साननाय हनायखौ जाफुंहोयो आं बेखौनो मिजिंथियो जोबोद थुलुंगा गोनां बाथ्रा बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायबाय SM निउसनो गोबाव सम होनायनि थाखाय गावनि गोनांथार समखौ होनायनि थाखाय जोङो SM निउसनि जानानै बिथां प्रिन्सिपाल मेडामनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय फैबाय थानाय समाव बिदिनो फिन खेबसेबाव बिथांखौ लोगो मोननायनि आसाजों दिनैनि जोंनि जा सावरायनाय प्रिन्सिपाल मेडामजों बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों साबायखर बावनाय जाबाय